बड'फानि सिमां सानस्रि आरो आदर्शखौ लानानै दुलाराय बर' हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथि आरो जौगानायनि थाखाय लिभ एन्ड लेट लिभ बे मोन्थोरजों दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरिनि बिबान लानानै मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा गोलाव सम बर' हारिनि थाखाय गोबां सान्दुं अखा सहायनानै गोबां खामानि मावबोनायनि उनाव दिनै उदालगुरियाव जोबथा बिथाङा बर' फरायसा आफादखौ बिदाय होनो थाखाय आखायाव लादों आरो बे समाव नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फिरफिला बेखौ बिरहोनाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। मानोना दिनैनिफ्राय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लासिगोन एबा जिरायसिगोन। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। बे समाव रायजो राजा नोंथांमोन, मानोना बिथांनि जि मेगननि मोदै बे मोदैया फोरमायदों। मानोना बिथाङा दिनै जि दुलाराय बर' हारिखौ गोथौयै मोजां मोनोमोन, गोबां मोजां मोनोमोन, गोबां अननाय दंमोन, मोजां मोननाय दंमोन, बेयो रोखायै फोरमायदों। आरो बर' हारिनि जि अलखद जेंना जेंगोना नुयोब्ला बिथाङा दान्दिसेबो जे थानो हायामोन, सहायनो हायामोन, बेयो रोखायै बेरखांदों रायजो राजा नोंथांमोन। बे समाव अबंलावरिनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव जेरै हारिनि जौगानाय थामोनथा आरो सिनायथिनि खामानि मावबोदोंमोन, थिग बेबायदिनो उननि समफ्राव जि बिथिङावनो बिथाङा खामानि मावनो आगान होयो, खामानि मावनो लायो, बे बिथिङावनो बिथाङा मोजाङै खामानि मावफुंलांनो हाथों आरो रायजो राजानि जाहाथे गोबां अनसायनाय मोनथों। राजखान्थि बिथिङावनो जा, समाजखान्थि बिथिङावनो जा, फारफ्रोमबो बिथिङावनो जा दुलाराय बर' हारिनि बोर अननाय मोजां मोननायखौ बिथाङा मोननो हाथों। बे समाव बिथांनिसिम आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे रायजो राजा नोंथांमोनाबो जाहाथे बिथांखौ उननि समफोराव जाहाथे बायदि बिथांनि गोनांथि समाव जाहाथे नोंथांमोनाबो बिथांखौ सापर्ट खालामगोन एबा मदद खालामगोन, जाहाथे बिथाङा हारिनि खामानि मावनो हानायनि थाखाय, जाथिनि खामानि मावनो हानायनि थाखाय जाहाथे बिथाङा गोहो बोलो मोननो हायो। रायजो राजानि अननाय मदद आरो सापर्ट मोनोब्लासो सासे दैदेनगिरिया, सासे गुन गोनां दैदेनगिरिया, मोजां दैदेनगिरिया थुलुंगा मोनो हारिनि खामानि मावनो, जाथिनि खामानि मावनो। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों बड'फानि जि मुसुखा, बे मुसुखायाव नैथि हाबाफारि जे बिबार बावनाय हाबाफारि नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। जोङो बड'फानि जि आदर्श बेखौ जोङो साफ्रोमबो बर' हारिया बावगारनो मोननाय नङा। बर' हारिनि जि बड'फानि जि सानस्रि सान्थौ, बे आदर्श, बियो बिथाङा थैनायनि सिगां बिथाङा बुंलांदोंमोन जाहाथे आंनि जिउआ थैदोंब्लाबो, आंनि देहा सोलेरा थैदोंब्लाबो, आंनि सानस्रि, आंनि सान्थौ, आदर्शआ जाहाथे बर' हारिनि गेजेराव थैनो मोननाय नङा, बियो थांनानै थानांगोन आरो फोथांनानै लाखिनांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायलांदोंमोन। जोङो बड'फानि जि सान्थौ, थांनानै था आरो थांनानै थानो हो, बे जिथुनाखि सोदोब, बे भइस, बे भइसनि गेजेरजों जोङो थांनानै थानांगोन। दुलाराय बर' हारिनि गेजेराव जों खौसे गारांजों खौसेयै जोङो आगान सुरनांगोन। हारिनि अलखद, हारिनि जेंना, हारिनि खैफोदाव जों जेब्लाबो खौसेयै जोङो गसंनांगोन। बिथाङा जोंनो बे मोन्थोरखौ होलांदों आरो जों गाव थांनानै थानानै आरो गुबुनखौबो थांनानै थानो होनांगौ, बे मोन्थोरखौ बिथाङा होलांदों। जाहाथे बेखौ जोङो दुलाराय बर' हारिया बावालासे अरायबो फालिलांबाय थागोन, बेखौ आङो मिजिंथिनानै दिनैनि बे सुंद' आंनि बे जिथुनाखि खेंफोरथि
बानजायनाय एबा बोर सारस्रिनाय सुंद' भिडिअखौ आं दिनै बेखिनियाव दोनथ'बाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जाहाथे Long live, long live! Long live, long live! 하고 복합적으로 통일해. So long live! Long live, long live! So long live! Long live, long live! So long live! Long live, long live! Jai Bolo Harini! Jai! Jai Bolo Harini! Jai! Jai Bolo Harini! Jai! Bolo Saad Dera Saad! Dera Saad! Dera Saad! Bolo Saad Dera Saad! Dera Saad! Dera Saad! Bolo Saad Dera Saad! Dera Saad! Dera Saad! बेसमाव मानव गेदेर आफादगिरि मुख्य दिपेन बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि आरो हाबाफारिखौ बे समाव मावफुंनो बोसोनगिरि मानव गेदेर बिसोमखोर बसुमतारी बिथांखौ आङो गुरै खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुख्य दिपेन बर' बिथांखौबो बे समाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनो आङो गुरै खावलायबाय। लोगो आफादगिरि फारि धोरोम दावारि उमेश दैमारि लोगो गाहाय नेहाथारि देनिस ब्रह्म बिथांमोनखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो आं खावलायदों आरो मिरुनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों। BPCCनि चिफ कनभेनर मानगोनां शिवराम बसुमतारी बिथांखौबो बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। बड'फानि बिबार बावनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन। जोङो बे समाव मुंख्लं खाम्फा बे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौबो जोङो मावफुंनो थाखाय
जोङो बे समाव जोङो सिगाङाव आरो मोनफ्रोम हाबथायाव बिबार बावजेननो थाखाय मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव गुरै खावलायबाय मदद खालामनो सोलोंथाइ नेहाथारि सोलोंथाइ बसुमतारी बिथांखौ खावलायबाय।